हेलो एवरीवन नोंथांमोनखौ दाहाल आरो थुंग्रि चेनेलाव बरायनाय जाबाय। नोंथांमोना नुदों जानांगौ नोंथाङा आगर गैयै आर'नाइ फिल्माव फैयाखै। भिडिअ'आव नोंथांमोना नुदों जानांगौ। बे बाथ्राया बेसेबां सैथो बेखौ आं भिडिअ'नि गेजेरजों फोरमायगोन। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअ'खौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। बे भिडिअ'आ फेक। नोंथाङा आगर गैयै आर'नाइयाव थैनाय पार्टखौ लाखाबाय। बे भिडिअ'आ रिभाइससो आरो थैनायनि सिगां नोंथाङा फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां एडभाइस बा बोसोन होलांदों। बे बोसोना बर' हारिनि थाखाय गोनां। नोंथांमोना बे भिडिअ' बा नोंथाङा बुंलांनाय एडभाइस बा बोसोनखौ खोनासंलां। नाथाय मोनसे बाथ्राखौ दुखुआव थालांसिगोन। आं बर' बिमानि उदैयाव जोनोम मोननानैब्लाबो बर' समाजनि मोनसे मोजां खामानि मावनो हायासै। आं दिनै फरायसालि लोगो नोंथांमोनखौसो खावलायगोन, सोलोंथाइ लानायाव गोसो हो। बर' हारिनि सिनायथि आर'नाइया नोंसोरनो। बे आर'नाइखौ आगर गैयै आर'नाइ दाखालाम।